चेनेलखौ आङो बे सिगाङावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावनाय थाबाय आरो बिखेखरि जोंनि बे प्राइमारिया एक्चुअलि बहुद सिगांफोरनिफ्रायनो खेलफोरखौ खेलायबाय थानाय जायो आरोबाव गोबांथार अडियेन्सफोरबो जायो आं बेनि थाखाय बिखेखरि आं बे ग्राउन्डखौ जथेस्थ' आं मोजां मोनो आरो बेयाव स्पेसियेलि कमिटियाबो जथेस्थ' खस्थ' खालामो आं बेखौबो नुगासिनो दङ आरो दिनैनि बे खेलाव बिखेखरियै जितु दायो नोंथांमोननि कमिटि नैबे हेल्थ मेनेजिं खालामग्रा कमिटिया जथेस्थ' बाहाय खस्थ' खालामदों आरो बेयाव आं नैबे बाथ्राखौसो बुंनो गोसो जादों स्पेसियेलि दा प्लेयारफ्रा जथेस्थ' बाहाय स्टेमिनाफोरखौ बारायनो थाखाय जथेस्थ' एक्सारसाइज नांगौ आरो दैलि एक्सारसाइजफोरखौ नांगौ रेगुलार बे मोनसे सिजनेल एक्सारसाइज नङा प्लेयारफ्रा जुदि गावनि स्टेमिनाखौ बा गावनि हेल्थखौ स्पिड खालामनोबा दैलि प्रेक्टिसा बे थानांगोन मर्निं इभिनिं प्रेक्टिस आरो बाहाय मोजां टेकनिकफोरखौ जुदि सोलोंनोबा किसुमान मोजां कचारफोरखौ लेंहरनानै किसुमान टेकनिकेल माबाफोरखौ सोलोंनो थाखाय लेंहरनांगौ आरो बेबायदि जोंनि बे एरियायावहाय बेफोरबायदि मोजां कचारफोरखौ लेंहरनानै ट्रेनिंफोरखौ लायोबा जोंनि बे गेजेराव जथेस्थ' मोजां प्लेयारफोरबो ओंखारगोन आरो दायो जितु गोजान गोजाननिफ्राय बाय प्लेयारफोर फैदों बे प्लेयारफ्रा सम्भब जथेस्थ' प्रेक्टिसबो खालामो जानो हागौ आरो किसुमाना खम प्रेक्टिसबो खालामो जानो हागौ आं दायो खेलफोरखौ नायनानै नुदों किसुमान टेकनिकेल बेफोरा आरो जाबावनांगौ आरो स्पिडफ्रा जाबावनांगौ बेयाव स्पेसियेलि किसुमान पासफोर हरनानै जितु रान खालामनांगौ बेखौ आङो मोनसे पार्टिखौ एसे मोजां मोनबाय आरो मोनसेखौ एसे खम स्पिडखौ नुदों आरो दा बाहाय आरो प्रेक्टिसफ्रा आरो नांबावगौ कमेटी को मैं धन्यवाद थैंक यू बोलता हूँ क्योंकि हमको इस लायक समझा कि आज ओपनिंग में हमको बुलाया चीफ गेस्ट इसलिए मैं कमेटी को थैंक यू बोलना चाहता हूँ और ये गेम को हमेशा हर साल में करना चाहिए अच्छा है ताकि यहाँ का यूथ जो फुटबॉल में इंटरेस्ट है तो यह अच्छा प्लेटफॉर्म है तो अपना जो टैलेंट है फुटबॉल का वो दिखा सकता है और मैं कमेटी को मैं यही निवेदन करता हूँ ये रिक्वेस्ट करता हूँ कि हमेशा इसी तरह ऑर्गेनाइज कीजिए और खिलाड़ी लोग को कुछ बोलना है क्या प्लेयर को मैं ये कहना चाहता हूँ जी आप फुटबॉल स्पोर्ट पर्सन है स्पोर्ट का स्पीड को मेंटेन करना है सबसे बड़ा चीज़ तो आप स्पोर्ट पर्सन उसके स्पोर्ट का जो स्पीड इसको मेंटेन करना है झगड़ा नहीं करना है और डिसिप्लिन को हमेशा कायम रखना है तो आप डिसिप्लिन होगा तो आप हर एक फुटबॉल सिर्फ नहीं है हर एक आप जगह में आप सक्सेस होगा तो जोंनि थांखियाथ' बेबायदि जोंनि ओनसोलनिफ्रायबो मोजां जोलुर गेलेगिरि जेन ओंखारो आरो गोजौ फारसे जिथुनाखि इन्टारनेशनेल गेमावहाय जेन बाहागो लाहैनो हायो जोंनि थांखिया बेनो आरो मोनसे जोंहा क्लाबनि मोनसे भिजन दं थांखि दं थांखिया बेनो जोङो दिनैसिमावहाय 30 बोसोर जोङो बेबायदिनो गेलेनाय बादायलायनायखौ होबोगासिनो दं नाथाय जोंहा मोनसे समस्या बे दासिमबो जोंनि फिल्डआ बेबायदिनो मिनि स्टेडियामनि जों थांखि नुदों बे दासिमबो जोंनिया जाफुङाखै दा बेनिखायनो जोङो बेबायदि थांखि दं जेन जोंनि फिल्डआबो जेन मोनसे स्टेडियाम जानानै फैयो जों बेबायदि थांखियाव जों बेबायदि जोलुर बादायनायखौ होयो आरो बेबायदिनो बोसोरे जोङो 15 आगस्तखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेबायदि बादायलायनायखौ जोङो होबाय थायो दिनैनि बे जोलुर बादायलायनाय जितु गिबि सानावहाय सोर गाहाय आलासि हिसाबै दिनैनि बे जितु जोलुर बादायलायनायाव दिनै बाहागो लादों जोंहा गाहाय आलासि हिसाबै अरुणाचलनिनो ताबाटाकार बिथाङा गाहाय आलासि आरो बिनिफ्राय जोंहा ओरैहाय गिलगाल इंलिश स्कुलनि प्रिन्सिपाल सम्राट नार्जारी बिथां आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो वेलफेयारनिबो सासे चेयारमेन दंफैयो वेलफेयारनि जोंहा चेयारमेन अनिल बसुमतारी आरो जोंहा बेबायदिनो राजगड़ आउटपस्टनि आईसी सार बिथांमोनाबो बाहागो लाफैदों दिनैनि फार्स्ट जोलुर बादायलायनायाव अबेनि बाहागो लादों जोंहा दिनैहाय ओपनिं खेल हिसाबै जादों उदालगुरि एफसि भार्सेस लांदांफारा एफसि मोननैनि गेजेराव खेला जागासिनो दं बे जोलुर बादायलायनायाव नोंथांमोना मा जितु प्राइज हिसाबै बेयावहाय नोंथांमोना
रेडि खालामदों? जोंहा बेयाव प्राइज हिसाबै विनारावहाय 30,000 रां विथ ट्रफि, बेनिफ्राय रानाराव 20,000 विथ ट्रफि। ओरैनो बे जिथु जोलुर बादायलायनायाव माबे जायगानिफ्राय बाहागो लादों आरो गासै बेसेबांसो टीम दिनैसिम बाहागो लाहरखो? जोंहा गासै टीमा 18था 18था, बेनिफ्राय उदालगुरि एफसि, बिश्वनाथ बड' एफसि, बड'लेण्ड एफसि, बेनिफ्राय जोंहा ओरैहाय अरुणाचलनि एफसि आरो राउन्ड मुभ एफसि, बेबायदिनो इउनाइटेड